जोंनि भिडिअखौ जोबनोसै नायलां जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आबै फिसा मानसि बुरजा भिडिअखौ माने नोङो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम हाय गाइस खुलुमबाय जोंनि भिडिअखौ नाना माइनबाया फोथाराव माइ बारिखौ होसिगासिनो लाइक एबार आं सोंगोन दै नोंसोर दिनै मा ओंख्रि जादों? अमा बेदर दाउ बेदर ओमफ्राय बयलार बेदर जादों बे आंनि जोंनि मानोबा बे आं ओमफ्राय कुमल सुनालि मनिसा नोंबो खाथियाव थाबा आको ओमफ्राय नोंनि नामखौ खोन्था आंनो माला जिस्रि खाखोलारि दुम्बा इनो सुनालि इनो मनिसा आंनि नामा दुम्पा होनलाय आंनि नामा दुम्पा हाय मेरे दुम्पा kan हाय मेरे दुम्पा एबा दुम्पा kan kon हाय मेरे oh दुम्पा फागुन नांलायबा हाय मेरे दुम्पा नों हमनो नोंसोर ब्लगार दिनैनि ब्लगारा बे दिनै ब्लगार बे ब्लगार ब्लगार Tora, Tora Tom. Lewat tuh le. Stop. Ini blogara ang han. Ini blogla ang. Gar. Blogger. Borgal. Bermaksud hangi? Re, naik betap bebe. Ayo, panas tuh. Ayo, kasih ke halang. Langsung nih videoku masalah musik. Krishna buru perih. Ayo, hatalah. Meeting kamera video. Saya akan saja pengen nih, video baik. Perbom main mana kutian apa pibataya. Angzuk kutian apa pibataya na? Dengar pibataya ada mela na? Iya, saya mau tuh saya dompang kolgel. मेरा दिल में होली बोल कुकुर बंदर कम बांदर kita बांदर को लिपक मेला फुइलो बांदर पुलिस आइसे बिasa school ami Praina अब हिपो मेरे हिपो लाई ayo Rider lele kana nang ya. Ama sekali beza sana. Ama mana musara gazele beza nabe. Abi Braina. Dari hipo pada garam Braina. Abi Braina. Dari hipo ada hipo. Sampai. Hai guys, goodbye जोंनि भिडिअखौ नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव नायलिबा जोंनि आं गान खननायखौ नायलांबाय था नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअआव फिन बरायबाय नोंथांमोन आंनि भिडिअखौ ओमफ्राय मा होनोमोन मोजाङैनो खोनासं दे नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअआव फिन बरायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ सिनेल होबाय भिडिअखौ नायलांदे जोबजासे भिडिअखौ नायलांदे जोबजासे भिडिअखौ जोबजासे नायलांदे भिडिअखौ जोबजासे नायलांदे माइ बारिखौ देखायलांदे दं ayo sih bukan sandu sih arang-arang dah iya Sing hani barini em bong lah mai bari dari full dari siminjang abo siminjang necktie siminjang pasta la building kusyatalah mengthongbai ro si santono gusam sandu jataro
माइ बादाबो बेसां खस्थ' मोनदोंबा नायबा ना माने जि गाज्रिथार मानसिफोरा माखासेफोरा थांलांबाय दा माखासेफोरा माइनाव बायजों मेल्ला पुवालि दं मिथिबाय आइ गौलिबायसो खाथियाव फैनानै नाय माइनो बाया उल्टा सला गानदों मिथिबाय गय मानसिया खाथियाव फैनानै इदि लाया इदिसो खाथियाव फैनानै नाय माइनो उल्टा सला गानदों ना मोदासो गोथैसो इदि गानो र' गोथैसो जां गोथै देनां गोथैसो इदि गानो फैलै आदै आं एबार बिजा खालामदों खोथिया नागिरबाखै खोथिया Hi guys đây खोथिया मोजां नुदोंना आरो इथिंजाय जि मोजां बार फैयो फैनाया जोंहा एबार थांसै थांनोसै फुटबाय दोनो खाना बिराखाय गोसोम फुटानो गोल्लायाव खानलायदों फुटबायसो गाबनायसो सानदोंमोन आं मिथिबाय गाबलाय itu kayak mati sako. Box ka na pito box ka, madam tamo sa box. Wow. Sasak sila man ba? Tidak usah na. Mini ba? Di mini ya? Mini ba? Ompay nengah, raka sumber apa dia raka nengah? Arah kau mana nilai? Cani be?